हाय लोगोफोर खुलुमबाय दिनैनि भिडिअआ जेबो नङा आंनि माने लथु फथु मथु मोननैसो ओमफ्राय बिसोरनि गेजेराव मासेया थैबाय आरोना मथुआहाय जाथि खालारा ओमफ्राय गुलुआ बिफाया बेबायदि लानानै उन्दुयोमोन आरोना फिसाफोरखौहाय ओमफ्राय आङो दुखुजोंनो सिन्था खालामनानै माने फट'खौ नायबानो गाबनो ओंखारोमोन नालाय बेनि थाखाय आङो भिडिअखौ होनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय मानो थैदों होनबा माने मा मोनजाखो मास मोननैनि सिगां माने बिदिनो बेदराथ' जाखायो दैनिक जाखायो बेदरा थाफैबाय थाखायो जों जायाबाबो बिसोरनि थाखाय बेदरखौ आं दोनफैखायो आरोना बुरजानो दा बिनि थाखायबो जादों जानो हागौ ओमफ्राय खिलाय गोबालाय जादों आरोना माने दसेनो थायो माने गोबाबाय थायो बेबायदि आरो दाना डक्टरनाव लानानै थांबाय आङो डक्टरा ओमफ्राय बेमार जादों पार्ब बेमार जादों होनबाय दाना डाइरेक्ट माने जेबो सिखाब टेखाब बानाया मा बानाया डाइरेक्ट माने बेमार जादों होननानै बिसोर बेनि पार्बनि बिजिखौ थुबाय आरोना ओमफ्राय दाना आंहाबोथ' सानबाय डक्टर मानसि गासिबो मिन्थिजोबो बिदि सानबाय आरो दाना बिमाखौबो लांफाखाबाय आङो बिमायाबो माने जानो हागौ बेबायदि साननानै आरो लांफाखादों आं खेबसेनो गिबायना जाफेराखैमोन नालाय आङो एथ' बोसोर खांबोबाय खिन्थु बेबायदि बेमारखौनो जाफेराखैमोन आरोना रानियाबो जायाखै गुलुआबो जायाखैमोन ओमफ्राय दा बिसोरा माने मासेखौथ' लानानै थांबाय जोंनि लोगोआ लानानै थांदों ओमफ्राय दा बिसोरो मानैबो जादोंमोन आरोना ओमफ्राय दाना बिजि थुनानै होबाय बेबायदिनो आंहाबोथ' गिबाय हामथोंल'सै बेबायदि सानबाय दाना हैदिनखालि बिजि थुनानै लाबोबाय माथामखौबो ओमफ्राय दाना रानिया बिमायाबो जाफैबायसो दाना आसरित मोनबाय आङो ओरैबायदि नायजाला आरोना बिमायाबो गोबाबाय थाबाय माबाबाय थाबाय ओरैनो खोमोन गुनायजों मानै असाइस नुखाबाय जाखाला बिनिफ्राय दाना मथुआ हैदिनखालि बिजि थुनानै लाबोनायाव माने बारासिनसो जाबाय माने दा दैबो लोंनो हायो ना मुलियानो लोंनो हायो बेबायदि जाबाय आरो ओरैबायदि सिन्था खालामबाय आङो जा ट्राइ खालामबाय आङो दै दौनाय माबा दौनाय ओमफ्राय डक्टरनि मुलि लाबोनाय दौबाय जानो रोङा बेबायदि आरोखि ओमफ्राय थान्दा माने लुबैयो बे नालायावल' थाहैबाय थायो आरो उन्दुनानैहाय दै गुसुआव ओरैनो एसे गोजांनायमोन आरोना ओमफ्राय गोजांनानैथ' थैगोमागोन साननानै आंहा बोखांहैबाय थायो बेबायदि आरो ओमफ्राय मेगन मोदै जाबाय थाबाय आङो उन्दुनोबो हाया सिन्था जाबाय थाबाय माजों हामगोन माजों हामा बिजि थुबाय हामगोन सानबाय दाना मोनानि बिदिनो 10ता 11ता जाबाय हामा बारासो जाबाय दाना लेलाय गसंनोबो हाला माबो हाला बेबायदि जाबाय आरो मानसि बायदि आरोना ओमफ्राय दाना आङो नायनोबो हाला आं बोरैबा मोनबाय आरोना मानसि बायदि मोनबाय आङो सोरबानि मानसि बेमार जानानै जिउ थांहां जानाय बायदि मोनबाय आरो नायनो हाला आङो बेबायदि फार्स्ट टाइम माने बिदि एक्सपिरियेन्स लाबाय आरो आंना आंनि मेगनावनो थैबाय माने मानसि बायदि मोनबाय आङो ओमफ्राय दाना आंथ' नायनोनो हायाखिसै 11ता जाबाय 12ता जाबाय माने जिउआबो थांहां आरोना बेबायदि ओमफ्राय आं नायनो हाला होननानै उन्दुफैबाय आङो उन्दुफैनानै गाबफैबाय थाबाय आङो माथो खालामनो ओजोंहाय हारसिङै जाबाय आङो मा खालामनो मानो हारसिङैहाय दसे सिखारलाय दसे उन्दुलाय बिदि खालामबाय थाबाय आङो ओमफ्राय थैनायखौथ' आं नायनो हाया नालाय दसे उन्दुनानै थाफैबाय आङो ओमफ्राय दाना दसे थांनानै आङो नायफिनबा मथुआ गैला आरोना ओमफ्राय दाना मा खालामनो आङो मोनायावथ' हरावथ' बोरै फबनो बेबायदि जाबाय आरो अखानायै फुंसिम नेनोसै होननानै दाना उन्दुनोबो हाला माबो हाला आङो हरावबो बेबायदि जाबाय आरोना हारसिङैनो दसेनो सिरि मोनो दसेनो माने मानसि बायदि मोननानै गाबबाय थाबाय आरो आंना ओंखायनो आङो भिडिअ होनो हायाखैमोन आरो बिसोरनि भिडिअखौहाय फट' नायबानो बोरैबा मोनो नालाय बेबायदि आरो ओमफ्राय दाना उनावहाय बेबायदिनो अखानायै फुं जाबा जों माबानानैहाय फबबाय आरो दाना बे माबायाहाय मासेयाबो थैहां जाबाय आरो नैबेयो लुथुआ माने बेहाय एसे मथुरनिफ्राय एसे स्ट्रंखामोन आरोना बेनि थाखायनो आङो बेखौ थांगोन बायदि मोनबाय माने बेबो बिराद दाना मथुर थैखांनानै बेहाबो असान्थि जाबाय थाबाय माने दाना आङो बे डक्टरनावथ' जाखानाय नंला नालाय माने गुबुन डक्टरनावहाय आङो लांनोसै होननानै जगाजग खालामबाय आङो डक्टरनि नाम्बार नागिरबाय आङो सोंहरजोब्बाय आङो सोर सैमा फियो बिसिनावहाय आरोना ओमफ्राय दाना उनावहाय आङो डक्टरजों रायज्लायनानै डक्टरा आंखौ लेंहरबाय आरो सेलेन होनो होननानैहाय ओमफ्राय सेलेन हैबाय आं अखानायैनो ओमफ्राय दाना सेलेन हैनानै लाबोनानै बिदिनो एसे स्ट्रं जाबाय आरो थेवबाबो जानो हाया खिन्थु नै गुलुआ बिराद अनो आरोना बे डक्टरनिफ्राय लाबोनानै दोनफैनायमोन आरो ओमफ्राय माने बे
खिग्रानिफ्राय माने माबा गबाय थायो नालाय बेखौ सोलाबाय थादों आरो गुलुआ दाना गुलुखौबो जाजानोसो गिबाय आङो दाना ओमफ्राय माने बेमार होनबाय नालाय पार्भ बेमाराथ' माने मासेनिफ्राय मासे बेबायदि सनो नालाय बेबायदि खिन्थु बे नङा आरो पार्भ बेमारबाथ' गासिबो जालाजोबगौमोन बा खाथियावबो जाजोबगौमोन आरो ना खिन्थु बे बेमारा नङा बिसोरो माने रं ट्रिटमेन्ट बानायदों आरो खिन्थु बिसोर बारा थिग नंखाया रोंखाया आरो बे डक्टराहाय आं खोनानायाव मिथिखागौ अनेकथा सैमाफोरखौ फोथैबाय आरोना बिसोर डक्टरा ओमफ्राय दाना बे डक्टर सासे गोदानावहाय आङो ट्रिटमेन्ट बानायनानै सेलेन टेलेन होबाय साराहाय ओमफ्राय दाना सारा होनबाय मासेयाबो जुदि नोंसोर स्टार्टिंनिफ्रायनो नोंसोर जुदि सेलेन होयोमोनबा एसे थांगौमोन गोरा जागौमोन बेबायदि आंहाबो आफसुस मोनबाय दाना साराथ' होनबाय मा होदों मा बिजि थुदों बिनि माबा लिरनानै हरदों नामा होननानै ओमफ्राय सार बिदिथ' लिराखै आरे बेथ' मानसि बायदि नालाय दा मानसि बायदि माबा बायदि लिरनानै हरनांगौ बिदि होनबाय आरो ओमफ्राय दाना आंहाथ' मिथिया बिदि लिरनानै हरो ना मायो जि माखौ थुनानै होदों माखौ थुनानै होआ आंथ' चेकबो खालामाखिसै चेकिं खालामासै आङो ओमफ्राय दाना डक्टर सासेया होनबाय मानसि बायदि ना बेबायदि लिरनानै हरनांगौ प्रेसक्रिपसन माने माबा थानांगौ होननानै बुंबाय आरोखि माखौ ट्रिटमेन्ट बानायदों बेबा आंनो देखायबासो आं मिथिगौमोन जाबाय सारा दाना मा खालामनो आं ओरैबायदि सिन्था जासिनबावबाय आरोना आं आयै माने आंहाबोथ' गरमजोंनो हामथोंल'सै सानबाय आं बेफोरखौ आरो थाल लाबाय थाबावनो बेबायदि जादों आरोना ओमफ्राय दाना बिदिनो सारा गाव मा होदों बेखौहाय लिरनानै होजोब्बाय आरोना माखौ ट्रिटमेन्ट बानायदों माखौ मा होनो थुनानै होदों बेखौ सेस लिरनानै होजोबदों आरोना सारा ओमफ्राय साननै लानानै थांनांदों आं बे डक्टरनाव ओमफ्राय साननै लानानै थांनानै स्ट्रं जाबाय आरोना थेवबाबो जानो हाया गोबानाया खारा बिदि जाबाय थाबाय आरोना बेजोंथ' हामनाय नंला डक्टराथ' होनबाय आं ट्रिटमेन्ट खालामनांगौखौ आं खालामखाबाय आंनावथ' जेबो ट्रिटमेन्टआनो गैला बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय आरो रानि बिमाखौबो आं होनबाय माने बेखौ मा खालामनाया मोजां सार होननानै सारा ओरैनोथ' स्ट्रङैनो दङ बिसोर खालि दा आं मुलि हरनायखौल' दौदो ओमफ्राय बेनिफ्राय आंनाव जेबो ट्रिटमेन्ट गैला बेबायदि जाबाय आरो फाहामनांगौखौ आं फाहामखाबाय बेबायदि आरो खिन्थु हामथायाखिसै आरोना आंथ' सानबाय थानाय नंला बेबायदि सानबाय आरो ओमफ्राय गोसो गिलिरैनो बेबायदिनो मा खालामगोन मा मागोन सिन्था खालामबाय थाबाय माने बेबायदि आरो ओमफ्राय बिदिनो न'आव लाबोनानै आङो ओइदिनखालिबोथ' जेबो जायाखिसै स्ट्रङैनो थाबाय बिमाबो फिसाबो ओमफ्राय दाना अखानायैनिफ्राय आङो ओरैबायदि इउटुबाव माने नागिरबाय आङो सार्च खालामबाय आरोना मा खालामबा मा थांगोन मा जाहोबा मारै थांगोन मोजां जागोन बेबायदि आरोना हरावबो उन्दुनो मोना माने दसेनो ओंखारलांबाय थायो दसेनो गोबाबाय थायो बिदि आरो ओमफ्राय सिखारनानैहाय आङो माबा होबाय थायो बिदि आरो माने खर'खौ थिखांनानै होबाय थायो बिदि आरोना ओमफ्राय गुलुआथ' आं माने अनबाय थायो आरो बिरादनो पेपारावसो फुथुनानै दोननांदां माने बे खिबुनिफ्राय माबा गबाय थायो नालाय ओमफ्राय बिदिनो आङो माबा सार्च खालामनानैहाय मोनबाय आरोना सासे डक्टरना माने ओरैबायदि टिप्स होदों आरो मोजां ओमफ्राय दाना आं बेखौ ट्राइ खालामसै हाम बेबायदि सानदोंमोन ओमफ्राय दाना हाम ट्राइ खालामबाय आङो जाला दौगासिनो मोजां जाबाय आरोना दसेनो टनटना ओइबासिनो दसे थानानैनो बिफाजों गेलेबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनबाय आं गोसोखौ माने नङाबा गेलेनोबो हाला मानोबो हाला जानोबो हाला लोंनोबो हाला आरोना बेबायदि जाबाय दाना रिं बिफाजों गेलेलायबाय आरो दसेनो दाना ओरैबायदि बिमायाबो हामबाय रानियाबो ओमफ्राय फिसाजोआबो हामबाय आरोना बे हामनायानो हामबाय ओमफ्राय दाना उदै खालि दोनथ'बाय थानांगौ नामा उदै खालि दोनथ'बाय थाबाय आङो ओमफ्राय दाना बिमायाबो रानियाबो हामबाय फिसाजोआबो हामबाय आरोना टनटना गेलेलायबावबायसो आरोना आं माबा थाबाय थानायावहाय फैबाय बियो रुथुआ ओमफ्राय आसुरित मोनबाय आरो हामबाय माने गोसोखौ ओरैबायदि खुसि मोनबाय आं मानसि सासे बेमारि फाहामनो हानाय बायदि मोनबाय आरो आंना ओमफ्राय दा सान्थि जाबाय आरो आंना दा माबा मोनसे बेमार जाबानो आं माने ट्रिटमेन्ट बानायोना आं हारसिङैनो डक्टरजों खामानि गैया आरोना फैसाल' थाङो ओरैबायदि फैसा थांखाबाय सोरबा सासे मानसि बेमार जानायाव थांनाय बायदि जाबाय आरोना फिसिबाय जेखौ नोंथ' ट्रिटमेन्ट बानायखानांगोन बेबायदि लेलाय आं दोननो हाया माने आं मानसिबाबो अनखायो बिदि जुनारफोरबाबो आं अनखायो आरोना गासिखौबो बेबायदि आरो बे मानसिखौ सैया बायदि माबाफोरखौल' अनो बिदि नङा आरो आं मानसिफोर बेमार जानायखौ ओरैबायदि अननो ओंखारो आं